गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनानै वेर बर' इउटिउब चेनेलाव बरायबाय। नोंथांमोना बे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो आरो लाइक खालामनो, कमेन्ट खालामनो, शेयार खालामनो दाबाव। अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव। दिनै आं नोंथांमोननि सायाव फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायनो फैदों। दासान्दि जोंनि बर' समाजाव गोबां गुबुंले बारहावा बारगासिनो दङ। बे बारहावाया मानिफ्राय बारबोदों मिन्थिगौना? नोंथांमोना आश्चर्य जागोन। ससियेल मिडियानिफ्राय, जाय ससियेल मिडिया होनोब्ला फेसबुक, इउटुब, वाट्सएप, जिखुनु आरो ससियेल मिडिया, इन्सटाग्रामानो जा, टुइटारानो जा बायदि। दिनै बेफोर ससियेल मिडियानिफ्राय जोंनि बर' समाजाव गुबुंले बारहावा बारबोगासिनो दङ। आं डाइरेक्टलि बुंनोसै, आं गोलाव खालामला। जायफोरा सावथुन बानायो एबा भिडिअ बानायो, जेरै शर्ट मुभि, कमेडि भिडिअ, इन्टारटेनमेन्ट बायदि खालाम। जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया। नाथाय जोंनि बर' समाजनि मान सन्मान जानो नोंथांमोना राइट्स गैया, एबा नोंथांमोना मा गोनांथि? जाय बाथ्राखौ, जाय जेनेबा मा होनो बेखौ, डाइलगखौनो होनबाय आं, फेस्ला रावखौ बुंथावा, बेफोरबायदि फेस्ला रावखौ नोंसोर मानो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनानै एबा भिडिअ बानायनानै जोंनि बर' समाजाव मानो गुबुंले बारहावा बारहोदों? नोंथांमोना मा फेमास जानो थाखायनो मा गावनि मान सन्मानखौ जानायजों लोगोसे, न'खरनि मान सन्मानखौ जानायजों लोगोसे हारिनि मान सन्मानखौबो जानो सानदों नामा? दिनै नोंथांमोनाव एसेबो मेलेम गैया नामा? नोंथांमोना दिनै आं बुंब्ला दुखु मोनगोन, गाज्रि मोनगोन। नोंथांमोननि न'खराव एसेबो लाजिनाय होननाया गैया नामा? नाय, लाजिनाया बयनावबो थायो। हाग्रानि आरो न'नि मान सन्मान। हाग्रायाव मान सन्माना आलादा आरो न'नि मान सन्माना आलादा, आरो ससियेल मिडियानि मान सन्माना आलादा। दिनै नोङो सिखाव खावनानै जादों, दिनै नोङो मा जादों मा जायाखै ससियेल मिडियानि आन्दाराव माने फैयाखै, जेनेबा ससियेल मिडियायाव फैयाखै। नोङो गुबुनाव मा जादों मा जायाखै बेखौ बर' समाजा नागिरथिंनो थाङा। दिनै नोङो गुबुनाव सैमा अमानि गियान लादों ना मादो बेखौ बर' समाजा नागिरथिंनो थाङाखै। बाट ससियेल मिडियायाव फैनानै दिनै नोंथांमोना जाबायदि बाथ्रा बुङो, जाबायदि भिडिअ बानायनानै हगारो, आयौ नोंथांमोना इयुन जोलैखौ मा लामाजों दैदेननो नागिरदों? नोंथांमोनानो सानसे समाव जुलि जागोन, नोंथांमोननिनो गथ' गथाय जागोन। नोंथांमोना मा गावनि गथ' गथायखौ मोजां जाजानो लुबैया नामा? नोंथांमोना मा बेफोरबायदि गाज्रि सोदोब बायनानै, जाय बाथ्राया मान सन्मान जायो, जाय बाथ्राजों नोंसोर भिडिअ बानायो, जाय भिडिअआ न'खरै नायजाया, दिनै माबा मोनसे डायलग होननानै जुदि न'आव दामनानै होयोब्ला नोंथांमोननि बेफोरबायदि डायलगखौ, नोंथांमोननि इन्टारटेनमेन्टखौ आयौ मान सन्माना सेस जागोन। नाय, आं बुंदों, दिनै आं सिखावानो जा, गुन्दायानो जा, गाज्रियानो जा, जिखुनु आं ससियेल मिडियाखौ, जेनेबा आं गावखौनो एक्जाम्पल होबाय, ससियेल मिडियाखौ जोङो गाज्रि एबा गुबुंले खालामनो लुबैया। दिनै सासे मानसिया हमना ला गाज्रि खामानि मावबोबाय सिगां, नाथाय ससियेल मिडियायाव फैनानै बेफोरबायदि नोंसोरबायदि खालामनो लुबैया। बेनो जाबाय बुजिनाय एबा साननाय, मान सन्मानखौ बुजिनाय, नङा होमबा? दिनै सोरखौबा मुं थांखिनानै बुङोब्ला नोंथांमोना गाज्रि मोनगोन, आरो सोरखौबा लाजि फोनांफिनोब्ला माबा FIR होलायनायनिसो बाथ्रा ओंखारो, नङा होमबा? दा ओंखायनो आं बारा बाथ्राखौ बुङा। नोंथांमोननाव आं सोङो, जायफोरा भिडिअ बानाय, माने शर्ट मुभि, फिल्म, सावथुन, जिखुनु ससियेल मिडियायाव नोंथांमोना भिडिअ बानायोना, पस्ट होयो, जिखुनु लिरनायानो जा, भिडिअआनो जा, नोंथांमोना न'खर दंना गैया? नोंथांमोना जाथि बंस'खौ मा जेबो साना नामा? जाथि बंस'नि मान सन्मानखौ जेबो साना नामा? उन्दै फरायसा फरायसुलिफोर फैगासिनो दङ इयुन थांखिखौ लानानै, नाथाय बेफोरनियाव मानो हाद्रि बाला सारनानै होयो? बेफोरबायदि गाज्रि भाखा, माने गाज्रि रावखौ, जाय बाथ्राया जाथारि एकदम, बे बाथ्राखौ नोंसोर मानो? आरो शर्ट मुभि बानायनायफोरा, नोंथांमोना मा बेफोरबायदि गाज्रि सोमोन्दो, माने देहानि सोमोन्दो लानाय डायलगखौल' मोजां मोनो नामा? गुबुन डायलग गैला? मा बेलाय एकदम, जाय बाथ्राया मोननै मोनथाम सोदोब थायो, जाय बाथ्राखौ जोङो न'खराव मोनसे बाहायनो हायो आरो गुबुन हाग्रायाव मोनसे बाहायनो हायो, बेफोर बाथ्राखौ नोंसोरो हाग्रानिखौ न'आव बाहायनो नागिरगासिनो दङ। सावथुन मुलुगनि फारसेबो आं बुंगोन, गावनि देहा सोलेर दिन्थिनो हायैनि थाखाय एक्ट्रिस जानो हायासै। नेक्स्ट भिडिअआव आं नोंथांमोननो लाबोगोन, साननानै नाय।
गावनि देहा सोलेरखौ दिन्थिनो हायैनि माने लाजिगुसु जाय मानसिया लाजिगुसु लाजिग्रा बे एक्ट्रेस जानो हायासै बेनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नेनानै था दिनै आं बुंदों नोंथांमोना शर्ट मुभि बानायबा सोरबा भिडिअ बानायोब्ला नोंथांमोना देहायारि सोमोन्दोजों सरजाबनाय डायलगखौ एबा फेस्लाखौ बुङियानो मोजां जोङो गाज्रि जायामालाय मा जानो दिनै हमनानै ला आं जुमाय लोङो आं जुमाय फाग्ला आंबो गुबुनखौ बुंगोन ओइ जुमाय लोंनाङा नाथाय आंखौ बुंबाथ' जानाय नङा दिनै आंनि बाथ्रानि फारसेसो बुंनांगोन नङा होमबा दिनै सोरबा सासेया सिखाव खावनानै बुजाबाय दोखो दोखो बे उनाव बुंबाय ओइ बाबुमोन ओइ फंबायमोन उन्दै उन्दैखौ हमना ला जेनेबा उन्दैयानो जा गेदेरानो जा हामा खावनाङा बेफोरबायदि खावनाङा मालायनि बुस्थु होनबा बेखौ जुदि बे सिखाव नोंनो सिखावमोन जोंबो सिखाव जागोन होनबाथ' जानाय नङा हो जों बुजिलायनांगोन हारि हिसाबै थांनानै था आरो आं बुंगोन गोबाङानो बुङो जोंनि बर' समाजा जोंनि बर' हारिया बेफोरबायदिखायनो डेभेलप जायाखै मालाय हलिउद बलिउदफोरा माबायदि डेभेलप जादों हलिउद बलिउद माबा माबिखौ जों बुंनो गोनां गैया गुबुन हारिनि आं डाइरेक्ट बुंदों गुबुन हारिना जेबो आफाद गैया खुनु बेफोरबायदि कमिउनिटिनि माने मान सनमाननि खोथा गैया गुबुन हारिया ओरैबायदिखा माने बुंथाव जाया जों बर' हारिजों एसेबो रुजु जाया जों बर' हारिनाव मा आफाद गैया फरायसानिफ्राय लानानै गथ' गथायनिफ्राय लानानै गेदेरनिफ्राय बोराय बुरिसिम आफाद दंजोबो बे आफादफोरखौ मानो दादों जोंनि बर' समाजखौ दैदेनलांनोसो बर' समाजखौ मोजां लामाजों दैदेनलांहोनोसो दिनै बेफोरबायदि बर' समाजनि मान आफादफोर थानानैबो दिनै नोंसोरो मा गुबुन हारिजों रुजुनो नागिरबाय थायो गुबुन हारिनाव मा थुनलाइ मा राव हारिमु जेबो गैला आरो बेफोरबायदि राव हारिमु थुनलाइया जों आसामावल'सै रायजोफोर मिन्थिना ला दिनै आं बिराद रागा जोंदों आं किमानखौनो बुंबाय आयु आयु बुङा सानब्लाबो एकदम बुंनो गोनां जाथारो आरो जियानो जा नोंथांमोना साननानै नाय जोंनि आसामाव गुबुन हारिखौ बुंला आसामनिखौ जोंनि बर' समाजा एसेबां नेहाद नङा जोंनि बर' समाजाव मान सनमाननि खोथा सानो जोंनि बर' समाजा राव हारिमु गाननाय जोमनाय लिरनाय फरायनाय धोरोम आसार खान्थि गासिबो दंजोबो गुबुन हारिनाव गैया हलिउद बलिउदनि माबा गुबुन हादोरनि फिल्म शुटिं खालामनाय माबा गाननाय जोमनायजों रुजुनानै लाब गैया नोंथांमोना फेमास जानो लुबैदोंब्ला मोजां लामाजोंबो फेमास जानो हायो नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ जुदि भाइरेल जाहोनानै बेफोरबायदि फेमास जानायखौ लुबैयोब्ला नोंथांमोना मा इयुन जोलैखौ मा लामाजों दैदेननो सानदों नोंथांमोना साननानै नाय दिनै आं बारा बुंला दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो दिनै एसेनोसै गोजोन्थों।